저던 산자가함 오मफ्राय दिनैखायथ' माने उ थानाय ब्लगावथ' नरं नुगोय मा खानां गोसोनै कमान्डो नेहेदा गोसोनै बुदे खलितो एक दे गाना फंला पुरा यानों नेदे मुदैखाय एमन खायजे थका ओमा नेदिको यानों फुजाय फैफेबेगे गायताय सिसिरिबोदो सिसिरि बांबुदे खलनायदि सिसिरि याफां सिथगो माने मते बलायनिसला याफां थगोता केता मनो सेगनेखौ बुबार दैसादि दो थगो बाक्साथ' बुबार जाया दो हंगा आंखाय किन्तुबा माने आं बागि जाया ओंखाय काकि सं माने जालायो ओंखाय बा आंबो जायनाय खेता ओंखाय थगमानि पा दाखाय बरम बुबार फियो गया जानान सारा मुया दिबा म ओंखाय बा पुरा kaham हेना जे पुरा याफां युफां फुजाय दिफेबेगे मनो कायबो थांला तावरो कायना बो एमन खाजे थका दिनते हे पारा थांनाय खलेमा नाय खांबो थगजामा बागैता मतो दिनि संजो गलागां माने ताम माने हरो दालक संकाय दालक सेरेब माहाय दुखुंबो सेरेब फुदो गाबो गुनै हरो दालक रक जायाता ओमफ्राय खोना फुङा जानाय चिकेन संनाय चिकेन तुबजक दं ओमफ्राय खोना फुदो मालसिबान नायगेना चिकेन रक संकर के फुङो ने लेंगो पारा थां फैगेना टाटा उलो फुङो दो तैसा इको नसिनादि दिनै यं बुरै सं माने पारानि कसयरक फालि दङ दो ओंखाय कसय एमने वेफोर आं सिविल बाजाराव सोंनाय माखाय माने सोंनाया माने बुइपायम नं माने 80 टाका होनो दो 60 टाका सिको ओमफ्राय दिनै आं रेसननि इको तमिन दाल आटा बन्ना खांका मनो खाय मसदें जानाय दो मसदें खायमा फुनुगान ताय ताम तंग रक फुनुगान इको नसिनादि हांराइन बागै तकथाम इको आटा मोदे सनेना मानिndo कैका अनि चिकेन मैरिनेट खालायतनि खौ वैसबिन थासले आलू कटाल दो पनि पियास रुवै गरो एमो खायत किसान कोइ नारंग नायता रुवैस त हमले यांगान माइबने हेरे कुकार हामिया बटेके खुलो कोइ मा सं रां करै अन सापोर्ट खैबायदि माने किसो कुकार पाइनानि रां र करिं त हांगाय आन्दाल बोसोरं का फुनुगान दो गाना सिनायदि ani sisiri bai usundai नाय थं तहा ताको उसुंदै बुबार या सारा गरै दो आपन गनै बुबार गनांखा टेपसिम मेसेरिया तिनि को आको तामनाने वेहपुर नर आन ब्लग न गेदिबा हां कोसा माने उसुंदै गाय टेबो मेसेरियो बुबार गनांखा गोथों मसदें थगो नंग नागिरा ना खमाना माने नेक्स्ट ब्लग mukbang gothong खालायफुङो दा हामका नायग्रा ना खौ yang समय बकरि दो yang थानांगौ yang पेनो ते कामपलिया mukbang सुन्दै गोथों मम गोथों फाटं गोथों नायग्रा ना खौ गलै नहनला मान मा खालायनाय भिडिअ रक भिउस का yang तहा पुरा थासं तंगेना ani tamnane usundai mosdeng एमन खायजे थक बाहायबो एकेबारे मटम जिप फायदं खायसा बायदो उसुंदैया माने सिगां फैला सेबैखिना नाउता गाव बुं जे ओ जिं मा करै जाबो थाना बागैता नायसनदि ओंखाय आं र पियास रेखा रसुन करा सारे खाता गान चिकेन मा मुंखा तां माइसे लगे चिकेन के उकना सिनदि मसो गोरा रमा बागै पुरा कय दं हता ताम माने साकसा सुगै दं हने हनदि बा खरै रेखा किसा माइरं जाग्रा ना खदो खना फुंराव मालाय सिवान तैसा ओंखाय खाना खायथ दालक दाम बाय सं आं फुंगान हंगा नाय दंनि दो खाना फुंगा मालाय जतन हर गाहाम जतन फुं गाहाम ओमफ्राय दा खायथ ताम माने मिया जे आं दालक संग साया दिबा आ सुंदैनो इको तिनते संना होननाय जखा तिनिखाय किसा आलादा खाय संनाय बांगुनै तिनते फुनुक जखाता इको कसय करिदा कसय रेखा गाय को सिसिरि रेखा गताय मो तामनाने लाई पटा गखलाय माने मो एक प्रकार 2 प्रकार 3 प्रकार 4 प्रकार दालक संसनाय तां तिनि गाने ngo mungko to boksa jangno nere busuk bangkha
Mia Mosdeng eto je khai thoga eto je khai thoka Mosdeng sana hnai nara gashima tondu khaiko. Mokai Mosdeng sasinai sarik badi boro sasinai ta. Mula kaham kaham tongeda. সংগ্রাম না হতো ওরা একেবারে তামসুবা ঠকজাখা সাইমালিয়া ওমफ्राय সময়কে কোনবাকে ফুনুগান দো বুসুরগান তসনি মনখাং জানাই দো তাবো পাপা ওসুগাं ঠগো নে আমো गोबां मा तुइ फेके ফুনুগাन तागदो बुसुरबां खानि मय नसिनाय दे butuh kagli ya tini kan butuh kagli mali ya ta mia kan butuh kara nung tangga ya da tong tuh butuh batai tangga tong kisah tes klep nung nang tabuk tuh nung nai tong nih nah kutung kari mal logi kosoi sih jangan aku tak apa tong soi cah 또 제가 더워 미사스테가 사이네 왜도 턴토 대과 무디는 너가 탕의 막 걸르는 사이면이야 딱도 마이라 왜 이렇게 미신 너가 탕자 갈라도 또 편하게 놨다 그럼 땅 해 동안 마실로 나 babu kira kira mau kya 더 무서워서 더워 많이 먹게 무서 더워 저쪽가 다음이야 먼저 떠나 한 바이도 원 블록 나이 동안 먹어요 그러니까 뒤는 봐야 스멍 시원하 원 블록 next check tau blog ama lain do tata tata